खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय चेन्नाइ बड' ससाइटिनि दैदेननायाव बैसागु फोरबो फालिनो थाम-थिम खालामनाय जादों बर'नि थामथि गोरोबथाखौ बरायदों सिलापथार आन्सलिकनि इउबिपिअ आसामनि दाब दाब जायगायाव मिसिं हारिया आइलि आइ लिगां फोरबो फालिदों इन्डिया वुमेन आरो वेस्ट इंडिजनि वुमेन हानजानि इन्टारनेशनेल T20 खेलनि फिथाइ कर'ना भाइरासआ गिलु-बालु महर लादों दानिया फैदो आबुं रादाबाव फैगौ 19 एप्रिल खालारखालि चेन्नाइ बड' ससाइटिनि दैदेननायाव फैगौ बैसागु फोरबोखौ फालिनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों बे बराय फोरबोखौनो माबायदि मेहेरगोनां फोरबो खालामगोन बेनि थाखाय चेन्नाइ बड' ससाइटिया मोनसे सावरायमेल लानाय जादों दानिया फै बे सावरायमेलाव सावरायनायनि नुथाय नायदिनि खुलुमबाय चेन्नाइ बर'सा गौथुमनि जानानै बे समाव जोङो गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय दिनैनि मोनाबिलियाव जों बैसागुखौ लानानै जुथुमदों थांनाय समफोराव बोसोरफ्रोमबो जों खुंबाय थानाय बायदियै जों देग्लायबो खुंनो थाखाय थियारि जाबाय स' फैबाय थानाय एप्रिल दाननि 19 खालाराव जों तारिखखौ थिग खालामबाय आरो बिनि उनाव जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो मोननै अपसन दोनदों आसाम भवन आरो बड'लेण्ड गेस्ट हाउस स' जोङो उइदिन 2 उइक्सनि गेजेराव जोङो मोनसे कनफार्मेसन हरगोन प्लेसखौ नोंथांमोननिसिम स' थांनाय बोसोरनि बायदियै जोङो देग्लायनि फैगौ बैसागुखौबो गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों स' बेनिखायनो जों नोंथांमोननि मददनि अनगायै जों बे खुंफुंनाया आसा खम आरो जों जेबो हप्स लानो हाया स' बेनिखायनो जों बयखौबो मदद होगोन होननानै आसा खालामो लोगोसे जोङो टाइमिंखौ जोङो फुंनि 9 बाजिनिफ्रायनो लादों स' बयखौबो जों बे समावनो नुजाफैनो थाखाय खावलायदों जोङो इभेन्टखौ जों सानसेनि गेजेरावनो फोजोबगोन स' बे इभेन्टआव नोंथांमोननि प्रेजेन्सजों जोङो गाजा गोमजायै खुंफुंगोन बे बोसोरनि बैसागुखौबो बेनिखायनो नोंथांमोनखौ मददजों लोगोसे जोंनि इभेन्ट डेआव नुजाफैनानै इभेन्टखौ कालारफुल खालामनो थाखाय नोंथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायहरदों चेन्नाइ बर' गौथुमनि जानानै बे बैसागुनि सोमोन्दै नोंथांमोना जोंनि नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायाव नोंथांमोना फन खालामनानै बैसागुनि सोमोन्दै मिथिनो हागोन नोंथांमोना माबा मोनसे क्लियार जानो लुबैदोंबा क्लियारिफिकेसन मोननो लुबैदोंब्ला स' जों बयखौबो आसा खालामो चेन्नाइआव जेसेबांखिनि बर'फोर दङ नोंथांमोना कल खालामगोन जोंखौ आरो जोंखौ नोंथांमोननिसिम फैनायनि नोंथांमोनखौ लोगो हमफैनायनि मोनसे सुजुगखौ खालामनानै होगोन स' बेनिखायनो जोङो नोंथांमोनखौ आर'ज खालामदों जे गाहायाव होनाय स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना फन जगाजग खालामहर जोंखौ नोंथांमोननि भेन्युखौ खोन्थाहर जों नोंथांमोनखौ लोगो हमनो फैगोन स' बयनिसिमबो आसा खालामो चेन्नाइआव थानाय गासैबो बर'फोरनिसिम जोंनि बे खुंनो लानाय हाबाफारियाव नोंथांमोनखौ मदद खालामगोन होननानै आरो नोंथांमोननि मदद मोनगोन होननानै जोंबो आसा खालामो स' थेंक इउ 19 फेब्रुवारि खालारखालि सिलापथार आन्सलिकनि सिङाव थानाय ब्रह्मपुर गामियाव आन्सलिकनि इउबिपिअनि आफादगिरि सनसिं ब्रह्म आरो नेहाथारि अनिल बसुमतारी बिथांमोननि गोख्रों दैदेननायजों गामिनि गोबां रायजो राजा आरो आफादनि सोद्रोमाजों गाजा गोमजायै बर'नि थामथि गोरोबथाखौ बरायदों आरो मिरु इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावदों 19 फेब्रुवारि खालारखालि आसामनि दाब दाब जायगायाव मिसिं हारिया आइलि आइ लिगां फोरबो फालिनाय जादों बिथांमोना बे फोरबोखौनो बिथांमोननि बैसागु फोरबो महरै फालिनाय जायो दानिया फै बिथांमोन फालिनाय फोरबोनि माखासे नुथाय नायदिनि जिदाइन फेब्रुवारि खालारखालि ब्रिसबानाव इन्डियान वुमेननि हेंथायै वेस्ट इंडिज वुमेनआ इन्टारनेशनेल T20 खेल गेलेनाय जादों बे खेलाव इन्डियान वुमेनआ 2 रानाव देरहासार जायो बे खेलाव भारतआ 8 उइकेट जाना 107 रान खालामो
फारसेथिं वेस्ट इंडिजआ 20 ओभाराव 7 विकेट जाना 105 रान खालामनो हायो। बुहुमनां गोबां हादरफोराव कर'ना भाइरासआ गिलु-बालु महर लादों। गाहायै चीन हादराव बे भाइरासआ बांसिन गिलु-बालु महर लासिनदों। गाहायै सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला दासिम 2,000 निबो बांसिन सुबुङा जिउ गोमानाय जाबाय आरो 74,000 निबो बारा सुबुंफोरा आघात जाना दं। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।